drug addiction jeng tongmani chini dofani bisingo jottontle mamlai wanama singchamgui tongo ओमफ्राय एडिसिनि तरफ থেকে एडिसिनि फाइसिंगो जों जतन अरो वानाजाक बाहायख्लायसिनि दफानो जों थांबायमान आहायनिनो दिनि किसिसा जरानि बिसिं फानो जे साख्लायमानि बिसिं दै नुइचिदक एनजिओ रक फाइमानजा फाइका आबनति कक सालायका अरो जों नुखा केबो हंकाय ड्राग एडिक्शन उम तंगमानि ताबो ड्राग एडिक्शन नि स्रावै नो हिनिमानो हामै तिनी परक ताबो एंटी ड्राग अवेयरनेस कैंपेन द फ्लाइटंगो आवो बेलाय चिनि बिसिंगो साल पावै फाइमन हाय साल कताल पावै हाय फाइमन हाय बखा बायजाकनाय करि जों जतन बाक्साखलाय साबुं थांनाय आबो चिनि खाकामा जतनि फाइसिं जों आबो खाकामाना जों साहरो ताई आनि जे सामानि कारजाकमानि तंखांखाय आं कोइला कोइनाय तिनि अनारेबल येमनो अमनतियै किसा ककनारबन फाइ मानजा फाइका एंटी ड्राग कैंपेन नो तियै सामुं थांनानि बागै जों अरक कक शुक्रबै सालायखा o kok sukru salaitani oro je taur narogwani honorable yem social welfare social education borong gunang musangti Dolly Reang sini CEO tai advisor to TTADC Captain GS Rothi gotongo jotono kok sukrubai salaimani yagulo जों ojaga faisok paika फाइनाय डिसेम्बर मास गुवायै एंटी ड्राग अवेयरनेस कैंपेन आमचायो स्कुलो कलेज रगो गाहामख्लाय सामुं थांनायनि बागै जों कक सालायखा आमनि बिसिंगो तैबो दंगो जे व्हाट्सएप ग्रुप खालायजाखा इमिडिएटली कैसा बाय कैसा कक सालायनो बागै आमोनो बिसिंगो तंगो जॉइंट एक्शन कमिटी एंटी ड्राग अवेयरनेस कैंपेन साकाबो ओ जॉइंट एक्शन कमिटी तंगनाय नुइचिदक जे एनजिओ रक फाइमानजा फाइका ओ एनजिओ नि जतो प्रेसिडेंट ताई सेक्रेटरी तंगनाय जे एनजिओ रक manjak fainani ba chungbai katharoi godaloi samung tangani hi chongkha hangkai borokbo chungbai communication khlaiye kok salaiye borokni NG ni bungo khawai manko WhatsApp group khajakkanai saka hingkai aboni loge toll free kaisa number जों साख्लायनाय जे जराफानो सामुं नांखांखाय ओ एंटी ड्राग कैंपेन नि नतियै कक सानानि अवसिमिया बो जागावो जे ड्राग नानाय रक तामुं तंग बाहायख्लै जों कैसा कैसा इमिडिएटली चुबायमान अमनतियै जों तिनि कक सालायखा ओंखाय अरो साथायख्लायो आं